खुलुमखा जतान भिडिअ नायथंनाय TIPRASA रंनो सोंखि आं दिनै डाइरेक्ट मा सासिनाय CPIM नि खरकसा जितेन्द्र चौधरी बो चिनि बुबाग्रानो तमा हो महाराजानो तमा हो निरक न जत क्लिप्स फुनुंनाय मने परे जों सालायनाय केन्द्रबो नाय नायदि मने परे आं किसा कक सालायसि बनि टिभि तो माने आं बन टिभि कक मा सासनाय हमले बनि जे कक नांया रक बा चिन TIPRASA अमाय के बो हमानि रक बो अनेक चाजलिया तो माने चाजलिया हमले कारण सोबा चिन TIPRASA नि बागै नायकुं दं सोबा नाया बो जों गाहाम के चिन TIPRASA चिन लुकुराव चिनि जनगण रक जत सिवाइसि फारि इनके जों ताबो किसे क्लिप्स नायनो लेने बनि परे जों सालायनाय কাজে সেই মহারাজার নাতি হিসাবে প্রদ্যুৎ মাণিক্য কিশোরও তাকেও আমাদের অশ্রদ্ধা করার ব্যাপার না। তার বয়স কত? তার বয়সও খুব বেশি না, 48-49 বছর বয়স, রাজনীতিতে বয়স আরো কম। কিন্তু এই বিগত তার এই অল্প দিনের রাজনীতিতেই এই ত্রিপুরা রাজ্যের মানুষকে, বিশেষ করে ট্রাইবেলদেরকে, যিনি ত্রিপুরা রাজ্য নি বরং রংন বিশেষ খেলায় যিনি ত্রিপুরা সারংন অনেক ঠকাই খাবো, অনেক যিনি হাইসাগরে খাবো। केन्द्र जत खना खना नुबो नखना जितेन्द्र चौधरी जे CPIM नि अपोजिशन लिडार खरकसा चिन TIPRASA ने बबो बयबोनिया बा अन्य बसंनि बर बोनिया बो खरकसा चिन TIPRASA ने बबो गे बो एसे TIPRASA तै TIPRASA नि लिडार तै एन TIPRASA नि लिडार बो बै हाय बयनो चराय हमाहाय पॉलिटिक्स बनि बयस आसे बांगिया ख कम ख बनि बयस कम ख बो पॉलिटिक्स थेंगानि आसे बनि बख्र करै बा जेकुनु बनि पॉलिटिक्स नॉलेज बा बनि पॉलिटिक्स नि जे सिमानि रोंमानि अमु कम बो अमु हायरके सामानि न अमु एसे बो सिनियर तै बो अक्रा तै बो तमा खायमाखा TIPRASA नि बागै आनि क्वेश्चन बो तमा खायमाखा TIPRASA नि बागै तमा फाइट खायखा TIPRASA नि बागै तमा खरां तिसाखा TIPRASA नि हामया चाया समयबो बो तमा कक साबै बो बाहायके गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा त्रिपुरा गभर्नमेन्ट बा नि गोबां मते अफिस आदालतआवबो बो तमाके फाइट खायखा जों बनि तमा नुक बो खाय गलां मानि हि मुकुमु कायसा बो थेवि थांफोनो जों तमानो साइट नायबा साजानाय करे जितेन्द्र चौधरी सनि जे सामन खायमानि TIPRASA नि बागै जेसबानो बरक पॉलिटिक्स हाफारो बा पॉलिटिक्स थोंरों बा थोंगोरों फानो तंथों हाफानो बरक जेसबानो 50-60 बोसोर फानो तंथों पॉलिटिक्स थोंमानि हाफानो बरक अमायके चिन TIPRASA नि बागै सामन खाय गलां मानि हि थाइसेफानो गाहाम मोजांनाय इ अम थाइसेले चिनि TIPRASA बुकुं बारानि लिडार अंगै पॉलिटिक्स थोंगै अम कायसेले चिन TIPRASA नि kaham samung khai kalangka fiok kalangka चिन TIPRASA no hi होजानाय करै हायदा हाया चिन TIPRASA लुकरो किसान रो कमेन्ट खायसाले आले नु गया हायसि बतमा खाय कलांमा खाबा कारण आं तो चराय ठीक न जों चराय ताबोनि जतो योट्स ताबोनि जतो पॉलिटिक्स थंकरंगो हाबनाय रो जतो न चराय हमाव हायसि चराय माने न बतो चिनि बुबाग्रा महाराजा नसि बो चराय होय तो उनके पॉलिटिक्स नि नॉलेज आसे बनि थानि करि को बो बयस कम को ओनली 48-49 इयर्स खोसि बतमा सिने बा पॉलिटिक्स हि सामानि को रो बुबाग्रा संसी 48-49 इयर्स सी चराय को इनके बा और बनि 32 बोसोर 33 बोसोर 28 बोसोर उ बरो रोक तमां सिनै बा चराय नबले जे बनि कोक्ति के जे जितेन्द्र चौधरी संगी कोक्ति के और जागावो बो चराय हमानि जे ओकरा लाइक नि 70 80 60 इयर्स रोक सिमिं दि पॉलिटिक्स मा थंसिनाय बरो सिमिं दि मा थंसिनाय इनके आं और सानाय फर्स्ट पॉइंट तमानि बागै जितेन्द्र चौधरी चिनि महाराजा बा चिनि बुबाग्रानो जाजाया हम सराय केने जों जत चिन TIPRASA पब्लिक लुकुरक चिन जनगण जत सिवाइसि तमानि बागै बो चिन बुबाग्रानो जाजाया एसे बो TIPRASA तै चिनि बुबाग्रा इनके चिन TIPRASA नो नायकलु चिन TIPRASA नि हामया जाया समय दंगु चिन TIPRASA नि बागै फाइट खेबो चिन TIPRASA रनो यग मामा रगन मुसुक जागायसि के बनि बखां के अमो हाया जे पॉलिटिक्स थंगा के पॉलिटिक्स हाफारमा तंनाय जे पॉलिटिक्स नि बमो हाय रूल्स एंड रेगुलेशन टर्म एंड कंडीशन तं बहायकेने चिन TIPRASA रनो ट्रिट मा खायनाय चिन बुबाग्रा केने चिन TIPRASA रक दिल्ली वो बुजाक तौजाक तंफानो खरां दिसाय कक साव निनि अटुवो रेप खायजाकनि बागै बा गोबां मा बयनि बसं रबे तांसाजाक तंफानो केस फाइल खायबै जेकुनु खायबै फाइट खायबो निनि
चिन तिप्रासा नि मानथाय सकथाय लाइक निनि ताबक VC इलेक्शन इंया VC इलेक्शन नि बागे फाइट खायका जतो माने ओम काइसी हम जस्ट फॉर एग्जांपल मारो मानिसि एंड चिनि कोब्रो रोमान स्क्रिप्ट नि मेन ताबसे पर्यंत मंसा ओमंगिया को तफनो फाइट खाय तंलाय इनके ओम हायरने टीवी बखरां तिसाय कोक साव इनके जितेंद्र चौधरी टी साबा खरं तिसा को देसा साया के ओम हायरनो तेरे जतो थुमय जतो जागावनो बुबागरा चिन तिप्रासा बागे हेल्प खायबि नाय कलि तंसङो के ओमनो बचा जाया हासि सेकंड पॉइंट बुबागरा न जितेंद्र चौधरी चाजाया ना जोंबो जों तिप्रासा पाब्लिक जों जनगणबो जितेंद्र चौधरी न चाजाया हासि हामजाया नायग्रा ना बनो ता बसकांनि इलेक्शन रगो बपायदे पायमानो नायलायनाय हासि बुचि बायदि हासि चिन तिप्रासा लुक्रो चिन बुट बायसि बबा साबैसि बकप्लाइंगे सि ब चिन बागिसि फाइट खाया चिन बागिसि ब खरांति साया एटलिस्ट आं बुट रय पास खायला हानो आनि फ्यूचर नि आनि चराय तमांनाय चराय खनाय ते बुसुक बराय बरांनि बागे फाने नों फाइट खायता खायक्लांता बसिक कायसा नों थैसानो निनि जे खायकलांमानि मानै बा खायकलांमानि सामग्र कमर यांनाय हायसि केने अमायगास खाया खरां बति साया बलंग्रगो मीटिंग खायबानि राबार बागानाव मीटिंग खायबानि अमहायंग हानाव लताबो लास्ट अंके खिथायो पर्यंत नों फुन बाय कक साजानाय करे के जागा करे लामा करेंनाय हायसि जितेंद्र चाजाय हायसि चिन तिप्रासा जनगण लुकुराव नों बुबाग्रानो चाजाय हि सामानि जलै तंमानि चिन तिप्रासानो बुबाग्रा नायमानि kaham नायमानि अमनो नों चिन बुबाग्रानो चाजाय हामजाय नायमि यांमानि जोंबोनो न टेक डबल नायमि yang हायसि जितेंद्र चौधरी एंड थर्ड पॉइंट एंड टेक आइसे कप बाहायखिया जितेंद्र चौधरी बुबाग्रा बा महाराज न बयस काया बयस कम पॉलिटिक्स निनि तमा नॉलेज दंखाबा आसेक निनि 48 49 इयर्स बयस ने पॉलिटिक्स हाफारो थंमानि निनि मंसा गियान पाट्टा मंसा सिमानि रंमानि करे जस्ट नों जेरायखो पॉलिटिक्स अमा रखे कोक सामानि तमांखा बमो हा तमांखाबा नों निनि 60 70 बছर फा नों तंलांथों 65 इयर्स फा नों तंलांथों हाफानो जे जों तिप्रासा नुगै तंमानि जोंबो नुग्यां यायसि सोबा रोंकुक सोबा रोंया सोबा सिकुक सोबा सिया ओमो जों जतो सिबायसि नों जेसेनिनि 50 बছर रेगुलारनि पॉलिटिक्स हाफारो थंमानि फानो तंथों हाफानो बुबाग्राबो चैलेंज ताखायदायसि जितेंद्र चौधरी मंसे खामिया मन मंसे खामियासि राजनीति वो बयस कम टेकअपु चिन बुबाग्रासि बयस कम फानथों हाफानो नों बनो 1% से सिका सामायासि एंड 4 नंबर पॉइंट साजा उखा तिप्रासा न थकायखा 19 दफा तिप्रासा न थकायखा हिसाब जितेंद्र चौधरी भाइके जों थकायखा हि जों माने माने बुबाग्रा जों थकायखा हि ताबसे जरा बसि जतो किसु चिंग ख्लाय तमनि ताबसे जरा बसि जों जतो किसु नायखलै जों याक तलै हिम रहि ताबक जों हाथाय साकाव जों कासक माया जागाव अनेक जागाराव ब दुसाय रहमानि बिसका ओम जतो चिन तिप्रासा लुकुराव न सिवायसि सेबा तंगै ताबसे जरा किसा चिन तिप्रासा रनि मानथाय सकथाय बा जे एंगानि तंमानि अमरो अंगै तंग जतो तिप्रासा लुकु जनगण पाब्लिक चिनि साधारण बरक जाया सुया बरक गरीब रबु जतो सिवायसि थकायनै बासे बाबा बुबाग्रा थकाय आरो नेराव CPIM रक्सि जों थकाय वायसि आसेंनि थकाय फायनाय इंगे CPIM नों महाराजा न जे तिप्रासा 19 दफा न थकाय जाय फैगा जाय तंखा हाय खायगा सखा हिन सामानि अम जत्तो फेक जत्तो दालार ककाय जितेंद्र चौधरी नि अम जों बिसास खायासि जेसपाने नों राबार बागान कुथु अफानंथों निनि गायरिं अफानंथों हयतोबा निनि बाजार चिकनटिया बाजाराव फाने नों चेर कायबा के थांगैनाय नों माइक कैसे रमैनाय नों खरांति साबै कक साइ तंमानि बायजों चिन बुबाग्रा चिन महाराजा न थकाय हमनि अम जों तिप्रासा जों बिसास खायासि बुझिखादे स के आं वान सुगम न जतो बुझिखाना किसा आं कक मा फिरौखा जोंनि बरम गोनां अपोजिशन लीडर जितेंद्र चौधरी न के आं फिरौया तंमालि आइसि अम आं भिडिअ नुगै आं फिरौया तंमालि हाने बागै आं फिरौखा जे आं बखा बुजोबतै जे आं सावनि बुजोबतै जे आं सिमानि रोंमानि अम आं बनो कक मा फिरौखा आइसि कारण बनि अमा हे कक सामानि जों तिप्रासा बसिया जों तिप्रासा
boni je kok samano chajagya haine bagai ang kok ma philok laisi ke khaklaibo rok joto sibaina seba Jitendra ni bagai fight khai tong seba Jitendra no kaham nai tong seba naya seba Jitendra bagai khorang tisa omo joto Jitendra lukurok siwaise so angke tinin video aseng nang next episode ba next video chung malai kok salai penai tata